welcome back to our channel Puja Priya. Ini videoa जोङो बहा दोङो नाय बिसोरलै नालाय साफोर पसन्द जादों कमेन्ट खालामलाय जोङो दा शुटिंआव फैदों ओमफ्राय दा जोङो सानदुबिलाव थांनो नागिरबाय थादों ओमफ्राय मा मोनखो आंबो जेबो मिथिया दे आं सोङाखै ओमफ्राय दा जोङो माने शुटिंआ मैया सयथाबोदो बन दाननाय मोनसे रुल दोङो बिसोर बयसफोरनि आरोना बिसोर खालामगोन दा ओमफ्राय जोङो दा नै बेयाव लागोन ओमफ्राय दा मर्निं टाइम मर्निं जोङो मैया दहाय 8:30 फैदो 2:00 उथिनाय सोरबाय 7:00 फैदो ओमफ्राय जोङो दा नै मा जायगा दङ मिथिया आङो दायो सोंनानै खोन्थानोसै नोंथांमोननो ओमफ्राय नै दा फट' लानिना जा मोजां नांदो जायगाखौ हुहु नोंथांमोना नालांबाय था जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दा जों देखायलांबाय थागोन Hours later. Today, so kau kurainan lani. Korea. Hazo थांगासिनो हाजोआव बैथिं थांगोन बैथिं Aduh, aku jadi hengke dia noh bisi di. Ibar ko kali zoom lens shot long. Bye bye. Hah? Oh yes. Saya bodo dah. Kan bosa. Aku ni balas. Oh ya, music lagi, music. Music lagi, boy. Kurang ambil balasin. Music. Oh ya, music terlalu balasin. Ami ini kan kita ami. Shooting khatam. Oi, kalau kita sampai bodo dah. Kalau kita, aku ni kita palman deh. Balik ke sana.